Bahaya dia sudah ber. Boleh buka apa? Betul nama itu. Besok untuk dari. साफ्रोमखौबो नैबे फिन खेबसेबाव आंनि बिटिआरनि बस चेनेलावहाय बरायनो लाग्रोबाय स' आं दिनै नोंथांमोननो खिथानो नागिरदों बर' हारिनि गारजा फोरबो बे गारजाया जाबाय लोक्षि गारजा होननानै बुङो बे लोक्षि गारजाखौ बोरै होयो आं बेखौ नोंथांमोननो खिथानो नागिरदों आं दा थांगासिनो दङ बे गारजायाव आं बे गारजायाव दिनै मा होयो मा रोखोमनि गारजा जोङो बर' हारिया मा गारजा होयो मा रोखोमनि गारजा होयो बेखौ जोङो दिनै डिटेल मोनसिगोन आरो आं बे गारजाखौ मारै होदों मारै होआ बेखौ आं जे गारजायाव जेनोखि गागि मानसिफोर थायो नङा होमबा आं बिसोरनिफ्राय सोंगोन आरो नोंसोरनो खिथागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोननो आं डिटेल भाबै आं दिनै बे गारजानि सोमोन्दै नोंसोरनो खिथागोन आरो नोंथांमोनहा गोसो होनानै नायलांबानो जाबाय बर' हारिफ्रा गारजाखौ बर' हारि माहारिया गोदो गोदायनिफ्राय गारजा होनानै जेनाखि नेमखान्थिनि गेजेरजों गारजा होबोदों गारजा होयो लोक्षि गारजा मोनसे आरो बिदिनो मोनसे गारजा दंबावो होनना बुंदों दा बे गारजाखौ मा गारजा होयो जों बेखौ जों दिनै मिथिसै स' मानो गोबाव खालामबावनो लोगोफोर फैनो थांसै Kabe kena song apa jenai batu uang hendeng bande bande seje uang hendeng gorong bande ya parang rahasia lai bare gongkam ne apa jenai kuri ya berai meja jenai Solo sago poni namlana ne dabu dong homen ne apa sani giri yana san ne apa bum ni giri alai apa seje ni berai batung no borazane बेहाय बे थाइगिरगुरि गामियावहाय गोदो गोदायनिफ्रायनो आइ आफाया दिनै धोरोमखौ फसंबोनायाव दिनै लोक्षि गारजाखौ जोङो थाइगिरगुरिया दिनै रेबें दिनै फुजाखौ होबाय दा बे समावहाय गिबियाव जोङो नेवसानिखौ होग्रोयो नेवसानि उनावहाय महादेवनि उनावहाय बिश्वहरि उनावहाय सोमदोन बिर जोहोलाव बेनि उनावहाय सिखोना जोहोलाव बेनिफ्राय सान्थिफोर थाबाय बिसोरो जोंनि खाथि खालानि दैफोरखौ लाफाजोबदों जोङो बेवहाय दङ बुहुतजरा आरो ओरैहाय सानजाहा सेलखङा हेल आरो बेनिफ्राय ओरै सोनाबहा दङ दुदुवा आरो गङिया बिसोरनि गासिबो सान्थिफोरखौ जोङो रायखांजोबनानै जाहाथे जोंनि गथ' गथाय आरो बिसि फिसा गासिबो खांख्राइ नागिरगोन ना गुरगोन बेनिफ्राय सि सुगोन जानाय लोंनाय गासिबो खालाय दैफोनखौ जोङो गाबख'नो थाखाय बिसोर बे साखाथिनि खैना सान्थिफोरखौ लेंहरनानै जों रेबें जाहोनानै बिसोरखौ बिदाय होनाय जायो आरो बे जोंनि बर' धोरोमाव जाहैबाय हारसाफोरखौ जों गिबि होनायनि गुबै खारनानो जाहैबाय हारसा हिसाबै जों बिसोरखौ आराम रेबें होखांनायनि उनाव जोंनि बर' मोदायखौ उनाव होनाय जायो खारना बेनो जों आलासि फिसाफोरखौ बिसोरखौ गासिबो जाहो लोंहो बिदाय हरनानै जाहाथे जोंनि फुजाफ्रा सान्थि भाबै जायो बेनि थाखायनो बिसोर गिबि होग्रोनाय जायो बेयो जाहैबाय गोदो गोदायनि आबौ आबैनि मोनसे निथि दा बिसोरखौ होखांनायनि उनाव जोङो बर' मोदायफोरखौ होनाय जागोन दा ओंखायनो दिनैहाय जोङो बे गारजा होननाय जिनिसा गारजाया मिनिं दङ गाजा गोमजा गारजा बेवहाय रायजो राजा उन्दै उनला बोराय बुरै गासिबो फैनानै जाफैयो बोसोराव खनसे बे जानायाबो गारजाजों लोब्बा दं आरो बर' हारिनि मोनसे गिदिर आयेन बायदि खालामनानै दोननाय जादों बोसोराव खनसे ज' जानाय माने बाहाय अनलायनाय मोजां मोननाय आरो आइ आफानि गासैबो प्रसादफोरखौ जानानै जों बिसिनि होखोन्दा फुजानि जानाखि बोरमा दाननाय फारौ हानाय दाउसा हानाय गासिबो जिनिसखौ ज' संनानै साफ्रोमनिबो जों राननानै जायो आरो बिनि गेजेरजोंनो जोङो बे गारजाखौ अनलायनाय आरो धोरोमखौ खौसेयै लाबोनो हायो दा बेनि उनावहाय जोङो दा बर' मोदायफोरखौ होगोन बेवहाय जोंनाव दङ बिमा लोक्षि आफा बोराइ बाथौ जोमोन बोराइ जोमोन बुरि बोराइ राजा सान्थि गाहाय ओमफ्राय आगजुवार फासजुवार ओमफ्राय खालखुबिर ओरै सोनाबहा दङ जोंहा सियाल नै जोंनि साखाथियाव नैबे महादेवनि सियाल
थाखाय जोङो माबा होनाय जायो आफा गणेशखौ जोंनाव थाइजौगुरियाव गणेशआ मानै जादों बेनि गुबै खारनानो जाहैबाय मोनसेया गारजायाव थाफाखायो आरो मोनसेया जाहैबाय बायह्रायाव बे आफा गणेशआ सिमाङाव फोथायनानै बे जिनिसखौ थाइगिरगुरिया बे आंखौ ओरैबायदि होयोब्ला अननाय मोनगोन होननानै सिमाङाव सफैनायलाय ओंखायनो जोंनाव गणेशआ मानै जादों दा गणेशआ जाहैबाय सासे पण्डित गोरों सासे देबता दा बेखौ जोङो गथ' गथाय लेंबोनानै खुलुमहोयो आरो बे आफाया अननायबो होयो हाग्रा बंग्रा थांगोन नाहा मैहा थांगोन जाहाथे हाग्राफ्राव थांबाबो जेबो खैफोद आफोद जाया मावनाय दांनाय धोन सम्पतिखौबो बे आफायानो बोर होनानै जोंखौ बयनिबो अननायखौ एसे आशीर्बाद होयो होननानै जोंहा फोथायनाय दं आरो जों बेबायदियैनो बर' हारिखौ जों खौसेयाव लाबोनायनि मोनसे मिजिं दङ आरो जाहाथे जों बर' हारिया रावबो जाहाथे आलाय सिलाय जाया बेखौ लानानै जोङो अरायसम रायजो राजा थाइसे थाइनै सान्दा खांनानैब्लाबो जों जयैनो फुजाखौ होयो आरो बे फुजा होनाय समाव जों बोसोरे जेबो सर्टेज जायाखै आरो जेबो खैफोदबो जायाखै दा बेखौ लानानै जोङो अरायसम सिबिलांबाय थागोन हारिखौ दहाय लानानै दा बेनिखायनो दिनैहाय दा जानाय लोंनाय संगासिनो दं बेवहाय जों सिरिसे बयबो ओंखाम जागोन बेवहाय गथ' गथाय बोराय बुरै सेंग्रा सिख्ला फैजोबगोन दा बेखौ लानानैनो जोङो मोनसे रंजाखांनाय फैगोन आरो बेवहायनो मोनसे गाव गावनि अनलायनायफोरखौ जों नुनानै गोसोफ्रा मोजां मोनो दिनैनि गारजाखौ मा गारजा होनना बुङो बेखौ जोङो लोक्षि गारजा होनना बुङो गोसो गारजा बोसोराव गारजा 18टा गारजा दं दा जोंनावहाय गोदो गायसनजेननायावनो जोंनि मुंखौ नोंसिनि गामियावहाय नोंसिनि गारजानि मुङा लोक्षि गारजा जागोन होननानै भट जानायनि गेजेरजों मोननो हादों दा मोजांखौनो मोनदों दा जोबोर खोबखा बेंखा नाथा खालामनांगोन दिनै दाबो गामि गावदुवा राबाय दिनै नोङो सिखाव खामानियाव अगा साननो मोननाय नङा दिनै दाबो खोनासं दाबो आफादिनै गणेशाफोर महा खन्दिन नोंनो दाबाय दिनै गियाननि गिरि बोसोरनिगिरि आफा नोंनावबो दङ नै सिखा दिखायालाय आफा दिनै नोंनोबो दिनै गथायनायखौ आजावनानै लादों आयै बिमा गंगा सान्थि लादों खामानि दिनै दाबो गायबाले गायनि लामा सान्थि लादों आफा खोनासं नय जरा इंखर होदों दिनै गस्नि गोजाखौ होदों दिनै दाबो खोनासं आफा गणेशाबो नोङो नोंनि आसनाव जिरायनानै आजावनानै गामि गावदुवाखौ दिन्थि बालन खालामनांगोन खोनासं बिफरा दिनै दाबो बांलानि जिरा दैमु दैसा आलायजा दङ नावद्रा बिलि बोरमा बुरि नारेन दालां जाम्फै दिंला धला दैसा रायख'जन नारजि दुगानै दङ गोसोम बिलो दङ बिलो दल दङ गोजोननाय मोनदों जोंनि रायजो राजाखौ बोसोराव खेबसेबो गारजा होयो गामियाव खननै होयो खनसेया जाहैबाय लोक्षि गारजा आरो खनसेया जाहैबाय हामबाया जाहैबाय खिनाय हासुनाय मैला मैलि बोसोराव जा गथियाव माने बिजानुफोर थायो बेखौ जों गाबख'नानै दैयावहाय बासानि हरनाय जायो बेवहाय जाहैबाय जा दं गामिनि माखासे जेंना जेंगोना बायदि रोखोम सानाय सुनाय बेमार आजार जाहाथे बेजोंनो बे बिमा गंगाजों स्र' थांजोबो बेखौ जोङो बिमा गंगानाव आश्रय लानानै बा बोर बिनानै जोङो गासिबो साफ्रोमबो न'खरखौनो गाबख'नानै बिदाय हरनाय जायो लोक्षि गारजा बे लोक्षि गारजायाबो जों ओरैनो मोनाखै जोङो दौदिनि लायलायलायनानैसो उनथारनानै बे दौदिनिया जोंनो खिन्थाना होदों दौदिनिया होनदों मा नोंसिनि फुजा फालिया माबा जागोन लोक्षि फुजा जागोन बे फिसाफोरजोंहाय दा बेनिखायनो जोंबो बे लोक्षि फुजाखौनो नागारनो हायैखाय आरो नागारनोबो जों लुबैखायाखै जों बेखौनो सिबिबाय थानानै दा जोंबो बोरायबोबाय आच्छा बे दिनैनि बे लोक्षि गारजा होनायावहाय मा नियम फालिगोन मोनाजासिमावहाय बेखौ एसे बुंनो हागोन जायखिया दिनै दा फुजिगासिनो दङ हारसानि दौरि बियो जेनेबा हारसानि दौरि हाखांनानै नैबेखौ फुजा फालिया हारसानि हाखांनानै जोंहा बर' दङ बर'नि होनानै जेला जोबस्राङो होमबा जोंहा
मोनसे सिमाङाव मोननाय माबा लान्थिया खुबि दं आरो बेनिफ्राय गणेश दङ आरो बेखौ हाखांनानै ओजों दैयाव जोंहा दुदुवा दै दङ बेहायबो जोंहा सान्थि हैनांगौ आरो सान्थि हैखांनानै जोङो नैफ्राय ज' रायजो राजायैनो जों ओंखाम जानाय जागोन ओंखाम जानायाव जोङो उन्दै उनला बोराय बुरै गासिबो जाजोबनाय जागोन ओंखायनो बेनिफ्राय जोङो जा जमौनो जोङो बे दौरि बर' दौरिनाव जों जा जमौयैनो बोर लांनाय जागोन बोर थिखांहैगोन बोर थिखांनायनि उनावबो आरो मा जागोन जोंहा लामा गाथेनाय नेम दंबावो दा बे लामाखौ मानो गाथेयो आबौ एसे बुंनो हागोन बे लामा गाथेनाया जादों जोंहा बेराम आजार जेन'बा साहानि बेरामफ्रा फैनो हायैनि बा खोलानि बेरामाबो खोलाहा नारखोलांनायनि सोनाबनि बेरामाबो सोनाबहा नारलांनायनि सानजानि बेरामखौबो सानजाहा नारखोनायनि बेनि थाखाय जों गाथेनाय जायो आरो एसेनो Mày trở lại trên hình này dòng nó bạc ra hình này dòng Hãy đừng phụ với bố các bạn à bị con nào vậy được bị 싫어 근데 đấy mày trở lại trên hình này dòng nó bạc ra hình này dòng थाथेबाय माबा थाथेबावबाय खनथाम जायाखै दासिम सानसेसो mày trở lại trên này dòng nó bạc ra này dòng lại này Siapa? Mengedem-dem. Kalamay. Bila samay. गोजौआव फोजौनांगौ गावनाव थाबाय गोजौखौ खाथियाव फोजौथार गावनाव फोनांहर माबा आन्दाज मोनाना माइब्रा आइजो मावफोर आजाङै नेमा बिनि बिनि खरसाव एसे फोनांदो आन्दाज मोननायनि आन्दाज मोननाय नङाबा बे मोननाय नङा आन्दाज बे गोजोनाखौ फोनां आजावनाया होमबासो आन्दाज मोनगोन बे आजावबायनानै